खुलुमबाय दिनैनि सेप्टेट बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट सेप्टेटानो जाहैबाय गसाइगावआव सासे सुबुंखौ किडनेप खालामनानै बुथारदों। गसाइगाव जयनगरनि थागिबि आक्तार हुसेननि आंगो फिसा आमिनुर हुसेना थांनाय 9 जुन खालारनिफ्राय गोमानानै दङ। आमिनुरनि बिफाया बुंनाय बादिब्ला थांनाय 9 जुन खालार खालि सिनाय मोनै 4 सुबुङा बिथां आमिनुरखौ गुबुन जायगायाव थांनो गारि सालायनो लिङो। बिनि हराव आमिनुरआ न'आव फैफिना आरो बिफानाव दुथांफोरा फन हरनानै बुङो दि नोंथांनि फिसाखौ जों लाखिबाय, जोंनो 40 लाख रां नांगोन, अब्लासो नोंनि फिसाखौ हगारगोन। आमिनुरनि बिफाया बुंनाय बादिब्ला फननि गेजेरजों माखासे बाथ्रा सावरायलायनायनि उनाव दुथांफोरा 4 लाख राङाव मानियो। गसाइगाव पुलिस थानानि असि मन्टुराम बरानि दैदेननायाव संदाननायखौ जागायो आरो बे जाथायजों लोब्बा गोनां 4 दुथांखौ हमो, जायनि उनाव बिसोरनाव सोंनायाव आमिनुरखौ बुथारबाय होनना मिथिनो मोननाय जायो। 2 नम्बराव दङ बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारिया इउपिपिएल हानजायाव जयेन जाबाय। बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारिया मैया बर' हारिनि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायाव मदद होनो थाखाय इउपिपिएल राजखान्थि हानजायाव हाबबाय। बिथां करेन्द्रआ खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै बुङो दि आंनि इउपिपिएल हानजायाव हाबनाय गुबै थांखियानो जाबाय बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय आंनिबो एसे मदद नांगोन बा आं मदद होनो होननानै इउपिपिएल हानजाखौ सापर्ट खालामनानै जयनिं खालामनाय जाबाय आरो आंखौ इउपिपिएल राजखान्थि हानजानि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बरायदों। मख'नो गोनांदि बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारिया रिहन दैमारिखौबो इउपिपिएल राजखान्थि हानजायाव हाबफैनो खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायो। 3 नम्बराव दङ इउपिनि गिबि मन्थ्रि योगिया सारन्थाइ गावजानानै थैनाय नखरनो 4 लाख रांनि मदद होगोन। इउपिनि मोनथाम जिल्लाफोर फारियै फाटियार, जालौन आरो उनावनि 3 सुबुङा सारन्थाइ गावजानानै जिउ गोमायो। सारन्थाइ गावजानानै जिउ गोमाजानाय सुबुंफोरनि नखरनो इउपिनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ नखरसेयाव 4 लाख राङै मदद होनो फोसावो। गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ टुइटनि गेजेरजों सारन्थाइ गावजानानै थैनाय सुबुंफोरनिसिम दुखु फोरमायनायजों लोगोसे रांखान्थियारि मदद होनायनि बाथ्राबो बुंथियो। मख'नो गोनांदि सारन्थाइ गावजानानै जोखोम जानाय सुबुंफोरखौ मोजाङै फाहामथाय होनायजों लोगोसे 4 लाख राङै मदद होनो थाखायबो गुबुन मोनसे टुइटनि गेजेरजों गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ फोसावो। 4 नम्बराव दङ बिपिएफनि लाइमोन हानजाया माइकेल दैमारिनि न'आव फैनानै हुमखि होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 33 नं न'नै सेरफां बियाबनि इउपिपिएलनि जिल्ला अर्गानाइजार नेहाथारि माइकेल दैमारिया न'आव गैयै खाबुखौ लानानै मोनाबिलि 7 रिंगायाव बिपिएफनि लाइमोन हानजाया बिथां माइकेल दैमारिनि बिसि आरो बिमाखौ न'आव थांनानै हुमखि होना थाङो। माइकेलनि बिसि आरो बिमाया बुंनाय बादिब्ला दुथांफोरा गासै 7 मोन आरो बिसोर गासैबो मोखां खोबनानै फैदोंमोन आरो माइकेल दैमारिखौ नागिरफैयो। बिसोर माइकेलनि बिमाखौ गावनि फिसाखौ बुजायनो थाखाय हुमखि होलाङो। मख'नो गोनांदि बेबायदि जाथाया बिटिसि ओनसोलाव बिसायख'थिखौ लानानै थांनाय माखासे साननिफ्राय सोलिगासिनो दङ। 5 नम्बराव दङ दावहा जायोब्ला भारतनि थासारिया 1962 निफ्राय गाज्रिसिन जागोन। चीन एलएसीनि खाथियाव थानाय गालवान भेलियाव थांनाय 15 जुनाव भारत-चीन सान्थ्रिनि गेजेराव जानाय दावराव-दावसिनि उनाव दरनैबो हादरफोरनि गेजेराव जेंनाया सोमजिदों। बेनि गेजेराव बेजिंआव नायबिजिरगिरिफोरा भारतनो हुमखि होनानै बुङो दि जुदि गोदानै दावहा जागायफिनब्ला 1962 नि सीमा जेंनानिफ्राय बांसिन भारतआ अपमान जानांगोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया थांनाय 19 जुनाव बुंदोंमोन दि गावनि सरकारा सान्थ्रि हान्जानो गोनांथि जायोब्ला बिजिरनो फुरायै उदांस्रि होदों। दिनैनि सेप्टेटा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।